खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ बेखेवबाय। बुहुमनां आबहावा सानाव मिथिंगा मोजां मोनग्रा आरो दावबायारिफोरनि थाखाय खुसि लाबोनो थाखाय गोदानै फोसावजानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ मावख'आरि महरै क'क्राझाराव बेखेवबाय। सिख्रिफोरनि थाखाय मुंदांखा सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रामाखौ नेमखान्थि बायदियै केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म आरो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बृहस्पतिबाराव दिघिलियाव बेखेवदोंमोन। 316 बर्ग किल'मिटार ओनसोलखौ आवग्रिना सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रामाखौ बेखेवनायनि उनाव बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ फोरमायो, दिनैनि साना गासै बड'लेण्ड रायजो आरो हादोरनि थाखाय जुनिया गोनांथि जागोन। मानोना दिनैनि सानावनो सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रामाखौ मावख'आरि महरै बेखेवनाय जादों। सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कआ हाग्रा जिउ रैखाथियाव जर'खा बिफाव लागोन होनना बुंनानै बर'आ सिखोना जोहोलाव माहारियारि पार्क दानाय, केबिनेट गनायथि आरो बाजेट फोसावनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिफावखौ बाख्नायो। बड'लेण्ड ग्रिन मिशननि गेजेरजों बिटिआर सोरखारा मिथिंगायारि आबहावाखौ जौगाहोनानै सोमखोर आरो गुबुंले बारहावानिफ्राय उदां बिटिआर दाफुंनो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो 14 लाख बिफां-लाइफां गायजाखाबाय होनना बिथाङा बुंबावो। बेल' नङा, मियावाकी अरन आदबजों बाहायनानै फिसा ओनसोलफोराव रोजा जिब बायदि रोखोमनि अरनफोर बानायनाय जादों। बिटिसि नेहाथारिख'जों लोगोसे गुबुन जायगाफोराव बेबादि बाङाइ ओनसोलाव हाग्रामा सोरजिनो नाजानाय जादों। बड'लेण्डआव आबहावायारि सांग्रांथिया सिगांनिख्रुइ बांसिन जादों होनना बुंनानै बिटिआर सोरखारा सोमखोर, साखोन-सिखोन आरो गुबुंले गैयै बिटिआर सोरजिनायनि बिबान दं। बे समावनो बिटिआर सोरखारा हिमालयनि हाजो सेरफाङाव गुबैयै सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रामायाव मोननो हानाय सिख्रिफोरखौ संरैखा खालामनो जुनिया राहा लादों। बिदिनो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ उल्टापानियाव गंसे सिख्रि मिउजियाम आरो संरैखाथि आरो बिजिरसं मिरु बेखेवना होयो। सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआव थानाय सिख्रिफोरनि फ्राय 200 फोलेरफोरखौ सिख्रिनि रैखाथुमसालि आरो रैखाथि आरो बिजिरसं मिरुआव मोननो हागोन आरो सिख्रिफोरनि गोबां मोननो थाङै फोलेरफोरखौ रैखाथुमसालियाव दोननाय जागोन। मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म आरो एमएलए लरेन्स इस्लारिया बुङो दि भारत आरो भुटाननि सिमा ओनसोल उल्टापानियाव मैया बेखेवजानाय सिख्रिनि मिउजियाम आरो संरैखाथि आरो बिजिरसं मिरुआ हादोर आरो गुबुन हादोरनि दावबायारिफोरजों लोगोसे इयुनाव हाग्रानि जिब-जुनार मोजां मोनग्रा फरायसा आरो बिजिरसंगिरिफोरनि थाखाय गोसो बोनो हानायनि मिरु जागोन। बे हाबाफारियाव क'क्राझार लक सभा बियाबनि संसद जयन्त बसुमतारी, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बायदि गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बिनि सिगां मुलुगनां आबहावा साननि फालिथायाव क'क्राझारनि मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव बिफां फुलि गायनाय जादोंमोन। बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बिफां फुलि गायदों। बेनि उनाव मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव आइसिइउ बेखेवदों। बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आबो ब्लाड बेंकखौ बेखेवबाय। नैथि खौराङाव दङ क'क्राझाराव मुलुग आबहावा सानाव सोमखोर ड्राइभ खालामदों। मुलुगनां आबहावा साननि फालिथायाव क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव मोनसे मख'जाथाव बिफां गायनाय हाबाफारि जादोंमोन। श्री प्रमद बर', केबिनेट मन्थ्रि श्री उरखावग्रा ब्रह्म, बिटिसिनि बुंथिगिरि श्री कातिराम बर', बिटिआरनि गुबुन मावफुं सोद्रोमाफोर आरो सोमखोर दावहारु महरै मिथिजानाय गोसो गुदुं लाइमोन आबहावायारि उकिलफोरनि नुजाथिनायाव गासै 1200 बिफां गायनाय जादोंमोन। ग्रिन बड'लेण्ड मिशननि बाहागो महरै बे ओनसोलाव गिबिसिन थागिबि मियावाकी अरन सोरजिनाय बिथांखियाबो जागायनो थियारि जादों। बे मावथांखिनि जोहै बिटिसि सेक्रेटारियेटनि आवथायाव 7000 बिफां फुलि गायनाय जागोन। बे सोमखोर हाबाफारिया आबहावाखौ रैखाथि होनाय आरो बोथोर दबथायग्रा इयुन दानायनि थाखाय ओनसोलनि गोख्रों रादायखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ आसामनि धेमाजियाव मुलुग आबहावा सानखालि मोननो थाङै दाउफोरखौ बुथारनायनि थाखाय 3 बर' इउटुबार्स हमजादों।
बुहुमनां आबहावा सानखालि मोनसे सोमोनांथाव जाथायाव आसामनि धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापरि ओनसोलाव थानाय इउटुबारफोरखौ नुनो मोनै हाग्रानि दावफोरखौ बुथारनाय आरो नायनो थाखाय गावसोरनि इउटुब चेनेलाव गोसो बायहोग्रा भिडिअ आपल'ड खालामनायनि थाखाय खानाय जादों। दायनिगिरि हस्तिनापुरनि मुनेन्द्र मुसाहारि आरो लामखा गामिनि महेश्वर सरगयारि आरो सिबिराम सरगयारिया फोरमायनाय बायदिब्ला पिट'नि आरो कार्दैगुरि ओनसोलाव स्लिंशट बाहायनानै दावफोरखौ मैहुर खालामदोंमोन। बेफोर ओनसोलाव लेसार व्हिस्लिं हांसो, वाटार क्र' आरो करमरेन्ट्स बायदि हारिसाफोरा बासा लायो। बिथांमोनहा दावनि दावदैफोरखौ बुथुमदोंमोन आरो थाग्रा थावनिफोरखौ फोजोबस्रांदोंमोन। गावसोरनि चेनेल जाख्रुबाव मुगैथाव हाबाफोरखौ रानलायदोंमोन, जायनि गोबां उनसंगिरिफोर दंमोन। भिडिअफोरा अनलाइन आरो आबहावायारि हानजाफोरनि गेजेराव गुवारै रागा जोंखांहोदोंमोन। गोख्रै खामानि मावनानै हाग्रा मावख'गिरि आरो सिमेन्ट-सापरि पुलिसआ साथामखौबो हाग्रानि जिब रैखाथि आयेननि सिङाव खायो। हमजानायनि उनाव मोन 33 भिडिअफोरखौ बोखारनाय जादोंमोनब्लाबो मावख'आरिफोरा बेफोरखौ सिगांनिफ्रायनो फोरमान महरै रैखा खालामखाबायमोन। सासे गागि हाग्रा मावख'गिरिया बुङो, "बेयो जुनियायै दुखुनांथाव मानोना बेयो आबहावाखौ मान होनो थाखाय जानाय समाव जादोंमोन।" बेफोरबायदि दायफोरखौ होबथानो थाखाय थाबैनो ओनसोलाव सांग्रांथि फोसावनाय जागायगोन। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। जुदि दायनिगिरि फोरमान जायो अब्ला दायनिगिरिया 3 निफ्राय 7 बोसोर जोबथेसालियाव थानांनो हागौ। ब्रैथि खौरांआव दङ गुवाहाटीआव एटिएम कार्ड थगायग्रा हमजादों। पुलिसआ गं 6 एटिएम कार्ड आरो बेसेनगोसा बेसादफोर बोखांदों। मोनसे मख'जाथाव जाफुंसारनायाव गुवाहाटी पुलिसआ मोनसे गुवार एटिएम कार्ड सोलाय-सोल' खालामनाय थगायनायाव लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमदों। 4 जुननि मोनाबिलियाव खानाय जादोंमोन आरो अखानायै पुलिसआ मावख'आरि महरै गावसोरनि एक्स हेन्डेलआव जौगानायखौ फोसावदोंमोन। भागुयामारिनि रमेश आली मुंनि दायनिगिरिखौ दिसपुर पुलिस थानानि मोनसे हानजाया एएसपि क्रसिंनि साखाथियाव हमदोंमोन। बिथांखौ हमनायनि उनाव आलीखौ मोन 6 एटिएम कार्ड लानाय नुनो मोन्दोंमोन। मोनफ्रोमावबो गुबुन गुबुन मुंजों मोनसे गिदिर बिबांनि राङारि थगायनाय अपारेशननि दिन्थि। जाथाय जानाय जायगायाव आरोबाव नायबिजिरनायाव मोनसे भटार आइडि, पान कार्ड आरो आधार कार्डजों लोगोसे गोबां सिनायथि फोरमानलाइफोर बोखांनो हायो, जाय गासैबो आलीनिमोन। बेनि अनगायैबो पुलिसआ गं3 मबाइल फन जब्द खालामो आरो AS01 AL4600 रेबथुमनाय नम्बर गोनां गंसे कारखौ हमथायो। हमजानायनि उनाव आयेन बाहायग्राया बाघरबारियाव आलीनि भारा न'आव नायग्रोमदोंमोन। बे अपारेशननि थाखाय 39,000 नोगोद रां आरो गोबां बिबांनि गहेनाफोर मोनदोंमोन, जेराव 2 जरा सनानि खेरा, 8 सनानि आस्थाम आरो गं3 सनानि खाउरिफोर दंमोन। मावख'गिरिफोरा सिग्रोमनाय समाव 4 चेक बुक, 4 सागान होजानाय चेक आरो 4 उफ्रा मबाइल फनफोरबो बोखांनो हादोंमोन। दायनिगिरिफोरनि बेरेखायै आयेनारि हाबाफारि जागायजेनबाय। गुवाहाटी पुलिसआ रोखा खालामो दि थगायग्रा नेटवर्कनि आबुं खाबुखौ दिन्थिनो आरो जाथावना लोगोफोरखौ सिनायनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौरांआव दङ लखिमपुर पुलिसआ जेसिबिआव दोनखुमानाय हेर'इन हमदों। लखिमपुर पुलिसआ 4 जुन खालि मोनसे संदाननाय अपारेशननि समाव जेसिबि मेसिननि सिङाव दोनखोमानाय सन्देह गोनां हेर'इनखौ जब्द खालामदोंमोन। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव बांदेरदावा पुलिस थानानि बिबानगिरि मावख'गिरिनि दैदेननायाव मोनसे हानजाया 557.84 ग्राम सन्देह गोनां हेर'इन आरो गंसे मबाइल हेन्डसेट थानाय 14 साबोन बाक्सु बोखांनो हायो। अपारेशननि फिथाय महरै सासे सुबुंखौ खानाय जादोंमोन। पुलिसआ सन्देह खालामदों दि फेग्रा मुवाफोरखौ सिखावै दैथायहरनाय जादोंमोन, संनायनिफ्राय बारग'नो थाखाय लुनाय जुन्थियारिखौ बाहायनानै। लखिमपुर पुलिसआ ससियेल मिडियायाव पोस्ट खालामदोंमोन दि स्टिलनि गाहायाव मोनसे आन्दोनि गोरोबथा जेसिबिआव दोननाय ड्राग्स थाखुमानाय बेसादखौ दिहुननायाव हानजानि नाजानायखौ बाख्नायदोंमोन। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौरांआव दङ आसाम सोरखारा दैबानानि थाखाय मुं थिसननायनि खालारखौ बारायबाय। आसाम सोरखारा गोबां जिल्लाफोराव सोलिबाय थानाय दैबानानि जाहोनाव ग्रेजुवेट मुं थिसननायनि सम सिमाखौ रेहाय होदों। गिबि मेरिट फारिलाइयाव फारिलाइ खालामजानाय गोबां फरायसाफोरा दैबानानि थासारिनि थाखाय मुं थिसननो हायाखैमोन। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ फोसावदोंमोन दि बेबादि फरायसाफोरा दा नैथि मेरिट फारिलाइयाव एबा जायगायाव मुं थिसननाय समाव आर'जलाइ होनो हागोन।
गिबि मेरिट फारिलाइनि थाखाय मुं थिसननाया 4 जुननिफ्राय जागायजेन्दोंमोन, जेराव दैबाना जासेयावबो गिबि सानाव सा 50,000सो फरायसाफोरा मुं थिसनदोंमोन। नैथि मेरिट फारिलाइया 12 जुनसिम ओंखारगोन आरो मुं थिसननाया 14, 16, 17 आरो 18 जुनाव सोलिबाय थागोन। जायगायाव मुं थिसननाया 20, 21, 23 आरो 24 जुनाव जागोन। SAMRART पर्टेलाव गोदान आर'जलाइफोरखौ 19 जुनाव गथायनो हागोन। थाखोफोरा 1 आगस्तनिफ्राय जागायगोन होनना साननाय जादों। स्निथि खौराङाव दङ आसामआ गुबै समाव हाग्रा सिफायनायखौ होबथानो थाखाय AI खान्थि बेखेवदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया हाग्रा सिफायनायखौ हमदांनो आरो होबथानो थाखाय मोनसे AI बिथायारि गुबै सम नायदिंनाय खान्थि जागायदों। बृहस्पतिबाराव फोसावनाय जौगानाय खान्थिया आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स आरो ग्रहसा बिरोंदामिनखौ ज' खालामनानै बिबानगिरिफोरखौ आयेन बेरेखा दंफां एबा हाग्रानि खहानि बागै गोख्रैनो सांग्रां खालामो। शर्माया एक्सआव मोनसे भिडिअ' शेयार खालामदोंमोन जेराव बुंनाय जादोंमोन दि बे खान्थिया सिगिनायफोरखौ गोख्रै फिन्नाय होनो हायो। सिगांनि आदबफोरनि उल्था, जाय गोबां खहा जानायनि उनावसो हाग्रा सिफायनायखौ हमदांनो हादोंमोन, बेयो जोंनि सोरखार ओनसोलखौ रैखा खालामनायाव मदद होगोन, बिथाङा बुंदोंमोन। AI जों सालायजानाय पर्टेलआ हाग्रामा, हाग्रानि जिब-जुनार आरो सोलिबाय थानाय हाग्रा दानस्रांनाय हाबाफारिफोरनि खहाखौ ट्रेक खालामनो हायो। मावख'आरिफोरा फोथायो दि बेयो गोख्रै राहा लानो गनायथि होनानै हाग्रा रैखाथिखौ गोबां गोख्रों खालामगोन। बे हाबाफारिया आसामनि आबहावा संरैखाथि नाजानाय, जिब रोखोमथायखौ रैखाथि होनाय आरो आयेन बेरेखा हाग्रानि हाबाफारिफोरनि बेरेखायै थि समाव बाहायनायखौ रोखा खालामनायाव मोनसे गेदेर आगानखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।